लोगोफोर बर'नि पलिटिक्स बर'नि राजखान्थि बेनि सायाव आं भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोना थांनाय मोनसे भिडिअ थारैनो इन्डियानि मोनसे हाइड्रोजन ट्रेननि सोमोन्दै मिथिनो मोनदों नाथाय बेवहाय नोंथांमोना पलिटिक्सनि बाथ्रा मिथिनो मोनगोन आरो बे भिडिअखौ नायनायनि उनाव सोर मा रोखोमनि कमेन्ट्स लिरगोन बेखौ आं बुंनो हाया नाथाय बेवहाय आङो कमन मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों जाय कन्टेन्टआ जोंनि बर'नि ससियेल मिडियायाव जोंनि बर' समाजनि साफ्रोम मानसिनि खुगा खुगा बिरफुंगासिनो थादों बिरबायगासिनो थादों डेट मिन्स बे बिरबायनायखौ बेखौनो आं नोंथांमोननो पस्टमार्टेम खालामनो थाखाय बेवहाय लानानै फैदों स' मस्ट पपुलार सेन्टेन्सेस जाय समनिफ्राय बे बिटिआर नामनि बे गोरोबथाया जादोंना बे बिटिआरखौ गोबां मानसिया फोथाया जानो हागौ अन्तरजों फोथायो नाथाय खुगाजों फोथाया बेबायदिबो जानो हागौ स' बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव जेब्ला प्रमद बर'नि सरकार फैबाय बिनि उनाव जों ओरैबायदि नुदों बेफोर नुनायनि मादाव मोनथाम सेन्टेन्सखौ आं बेवहाय लादों गोबां बेबायदि सेन्टेन्स दङ मोनसेया जाहैबाय मा एबसुआ पलिटिक्सनिफ्राय गोजानाव थानांगौ मस्ट पपुलार सेन्टेन्स आरोबाव मोनसे पपुलार सेन्टेन्सआ जाहैबाय मा बेखौबो जों बुंनाय नुयो दानि एबसुआ सिगांनि बादि एबसु नंला आरोबाव मोनसे बिराद पपुलार सेन्टेन्सआ जाहैबाय मा बिटिसिनि पावारा गोहोआ खमायलांबाय बिटिसिनि गोहोखौ लांफिनजोब्बाय बिटिसिनि गोहोआ माने डिसिनि आन्दाराव थांजोब्बाय आरो गोबां फिसा फिसौ बेबायदि सेन्टेन्स दङ नाथाय बे मोनथाम सेन्टेन्सआ सबसे पपुलार लोगोफोर दा आंनि कुइसना जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना बेवहाय जाय बाथ्राखौ नुदों बे बाथ्राफ्रा बेसेबां रिलेभेन्स दङ बेसेबां गोनांथि दङ बेसेबां सैथो दङ बेनि जि रियेलिटि भेलिडिटि बा बेनि जि इउटिलिटि बेनि जि इम्पर्टेन्स बे सेन्टेन्सखौ बुंनाया जोंनि थाखाय माबायदि खहा गोनां जोंनि हारिनि थाखाय मा नोंथांमोना बेखौ सानफेरदों बे भिडिअखौ जायफोर पलिटिक्सनि पार्सनफोरा नायगोन जायफोरा बिपिएफनि सुबुंफोर जायफोरा नायगोन बिथांमोना खस्थ' मोननो हागौ बिथांमोना नायाबाबो जागोन बिथांमोना खुगादों बायदिसिना बुंगोन नाथाय अन्तराव बिथांमोना मिथिगो बे मोनथाम सेन्टेन्सआ अरायबो नकलि होनना बिथांमोना मिथिगो बिपिएफनि मानसिफोरा मिथिगो बे मोनथाम सेन्टेन्सआ बर' हारिनि थाखाय खहा गोनां होनना बिथांमोना मिथिगौ स' एबसुआ पलिटिक्सनिफ्राय गोजानाव थानांगो बे सेन्टेन्सआ बेसेबां रियेलिटि दङ बेखौ आं नोंथांनो बुंनो नाजागोन आरो लोगोसे बे पावार खमायलांनाय बेनि सायाव आं जेबो बुंनाय नङा आं बेफोराव हाबा आरो दानि एबसुआ सिगांनि एबसु नंला बे मोननै सेन्टेन्सनि सायाव आं बांसिन बाथ्रा सावरायगोन नोंथांमोनजों नाथाय मोनसे बाथ्राया सैथो गोदोनि समावबो लिडारा गाज्रि दंमोन दाबो साफा सानै थागोन सोर दं सोर गैया बेखौ प्रुफ गैया नोंथांमोननि बुंनायनिफ्राय आं बुंदों जे सोरबा दैदेनगिरिया गाज्रिबो थानो हागौ साफा सानै आगोलबो थानो हागौ दाबो थानो हागौ सासेबो गैयाबो जानो हागौ आगोलबो गैयाबो जानो हागौ कुचबि बेखौ माने रावबो फिक्स बुंनो हाया नाथाय आं नोंथांमोननो मोननैसो कुइसनबो लादों बेवहाय कुइसना जाहैबाय मा सोरखौबा बार डाउन खालामनाया जाबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरियानो जा दुलाराय बर' फरायसा आफादखौनो जाबायदि डाउन खालामदों बै डाउन खालामनाय जेसेबां बाथ्रा बुं मानसिफोरा बै बाथ्राफोरा होमबा राजखान्थि नङा नामा लोगो जेब्ला सोरबा मानसिखौ बार साइड जा गोजानाव था नागार एंगार ओरै खालामजोब्बाय होनना बार बुङोबा बै सेन्टेन्सआथ' राजनितियावसो गोलैयो लोगोफोर बिदिब्ला सोरखौबा अरायबो डाउन खालामनाया मोनसे पलिटिक्स नङा नामा आरोबाव बै सेन्टेन्सफोरखौ सोरजिग्राया सोर लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ निउ जेनेरेसन जायफोरा उन्दै फंबाय बिनानाव बिथांमोना बुजियाबो जानो हागौ नाथाय आंनि जि मेम'रियाव आं जिखिनि दोङो बे सेन्टेन्सखौ सोरबा सासे मानसियाथ' सोरजिग्रोदो फार्स्टआव आरो बे सोरजिग्राया जाबाय बियो दुलाराय बर' फरायसा आफादजों एसे गाज्रि मोनलायनाय क्रिएट जादों बिटिसिनि उनाव आसलते बे एसे गोबां बोसोर माने दानिफ्राय 20 बोसोर आगोलनि काहिनी होनना बुंनांगोन बेखौ 20 बोसोर आगोलनि काहिनी बेयो 20-22 बोसोर आगोलनि बाथ्रा बेयो बै सेन्टेन्सफोरखौ क्रिएट खालामनाया जे एबसुजों एसे गाज्रि मोनलायनाय जानायाथ' हाग्रामा महिलारि बिथाङानो स' बिथाङानो सोरजिदों होनना बुंनांसिगोन आरो बा बिथांनि पार्टिनि सोरबा सोरजिगोन बेबायदि बुंनांगोन आरो बै सेन्टेन्सआ बै समाव बांद्राय माने पपुलार जायाखैमोन नाथाय लास्टआव माने मोनसे बाथ्रायानो जेब्ला बार जुदि खालामलांबाय थायोबा बै बुस्थुफोरा मा जायो अब्लानिया माने पपुलार जायोबा मानसिफोरा फोथायलाङो आरो समजों लोगोसे बै समनिफ्रा फोथायाखैमोन नाथाय लासै बै जेनेरेसन थांबाय निउ जेनेरेसना बेखौ मा जाबाय फोथायनो हमबाय स' बेनिखायनो लोगोफोर
खिन्थु बेखौ सोरजिग्राया BPF पार्टीनिनो सोरबा मानसिमोन आरो हाग्रामा महिलारि बिथाबो जानो हागौ नाथाय बिथाङा पलिटिक्सनि थाखायसो बानायदोंमोन बै सेन्टेन्सखौ नाथाय बै सेन्टेन्सआ दा गोबां मानसिनि गोरबोआव मा जादों रियेलिटिनि महर लादों आरो स' बेबायदि आरोबाव मोनसे बाथ्रा बुंगोन आं मा आफादारि पलिटिक्सआ 2020नि उनावसो जादों मा बिनि सिगां जायाखैमोन BSc गोजोन गोरोबथाया मा पलिटिक्स नङा होमबा BTC गोजोन गोरोबथाया पलिटिक्स नङा नामा मा बैहाय एबसुनि अबदान गैया बा बिनि सिगां जेसेबां जि बिग्रायनाय जाबाय बैफोर मा पलिटिक्स नङा नामा बबेबा आफादा सरकारनि हेंथायै बबेबा जायगायाव धरना होनाया मोनसे राजखान्थियाव गोलैया नामा बिदिब्ला नोंथांमोना मा सानो जे बबेबा जायगायाव हमना ला बबेबा आफादा थांना धरना होबाय होस्रिख्रावबाय दाबि दावा खालामबाय मेम'रेन्डाम होबाय स' गासैबो राजनितिनिनो मोनसे नङा मोनसे सिदा एबा खेंसालिया मोनसे बाहागो नङा नामा बिदिब्ला जे जों ओरैबायदि धरना खालामबाय जोंनि धरनाखौ होननानै सरकारा गिबाय नङा जानाय नंला बर'फोरनो होथारनांसिगोन नङाबा जोंनि पलिटिकेल केरियारा डेस्ट्रय जागोन गासैबो बुहुमाव हादराव जोंखौ मिनिजागोन गोजौनिफ्राय प्रेसार फैगोन बिनिखायनो बिसोरनो जों माबा मोनसे होनांसिगोन बेबायदि प्रेस होनानैसोथ' जों माबा मोनसेखौ दाबि खालामनानै लाबोनो हायो बेबो मोनसे राजनिति आंनि नोजोराव नोंथांमोननि थाखाय राजनिति नङाबो जानो हागौ आरो बेबायदि खामानिखौनोथ' दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्रायनो मावबोदोंना दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै गोबां फरायसाफोर दादों हाग्रामा महिलारि मोनसे दादों आरो बनसुआ मोनसे गोदान दाजाबाय स' बनसुआ दिसपुराव थांनानै दरजा जोखावलायनानै जुदि धरना खालामोबा बै धरनानि ओंथिया मा बै धरनानि ओंथिया जाबाय दा थानाय सरकारखौ इनफ्लुयेन्स खालामनाय आरो इनफ्लुयेन्स खालामनानै माबा मोनसे हासिल खालामनाय बर' जातिनि थाखाय आरो बे मा होमबा राजनिति नङा नामा बे जाबाय धरना पलिटिक्स लोगोफोर धरनायावबो पलिटिक्स थायो बे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोआव लाखियो स' माबा मोनसे होस्रिख्रावनायाबो पलिटिक्स स' माहारियारि आफादफोरा मानो पलिटिक्स खालामनांगौ बे कुइसन एन्सारखौ नोंथांमोना होबानो जाबाय नाथाय आं बेखौनो बुंगोन माहारियारि आफादा मानि थाखाय जोनोम जादों माहारियारि आफादा मानि थाखाय जोनोम जादों माहारियारि आफादनि मेन उद्देश्यआनो जाबाय मा जोंनि मोनथाय जोंनि थांना थानाय जोंनि पावार जोंनि पलिटिकेल पावार जोंनि कालचारेल माने हारिमुवारि मोनथाय हारिमुवारि थामोनथा जोंनि गासैबो रांखान्थि समाजखान्थि गासै बेबस्थानि थाखाय जोंनि मोनसे प्रटेक्शन आरो प्रटेक्शना फैयो पलिटिक्सनिफ्राय लोगोफोर बिनिखायनो सोरबा लिडारखौथ' जों सिलेक्ट खालामनांगोन बबेबा पार्टिखौथ' जों मदद खालामनांगोन अब्लासो जोंनि थांना थानायाथ' पसिबल जागोन मोगथां जागोन बिनिखायनो आफादफोरा जिहेतु हारिनि खामानि मावनो थाखाय जोनोम जादों आरो बैफोरनि बिथिङाव गोदोनि समनिफ्रायनो बबेबा मोनसे नङा बबेबा मोनसे सोरबा नङा सोरबा सासे लिडारखौ बबेबा पलिटिकेल पार्टिनि लिडारखौ सापर्ट खालामबोदों बे एबसुनिल' बाथ्रा नङा गुबुन गुबुन जेसेबां हारि माहारिनि आफादफोर दं बैसोरबो बेबायदि मावबोदों अथ'स बै बाथ्राया जोबोद गोजाम बेयो जारिमिनावनो दंखायो बे गोदो गोदायनिफ्रायनो दंखायो नाथाय बे हरखाब BTC गोजोन गोरोबथा जानायनि उनाव बै बाथ्राया बबेनिफ्राय फैखो माने एबसुआ पलिटिक्सनिफ्राय गोजानाव था बिदिब्ला नोंथांमोना मा सानो जे एबसुआ पलिटिक्सआव थानांगौ थानाङा बा पलिटिक्सआव थानायनि आसोल मिनिङा मा बेखौ दिनैसिम सासेबो नेताया फोरमायनानै होनो हायाखै मात्र बेखौल' बुङो आरो एबसुआ पलिटिक्सनिफ्राय गोजान थानांगौ मा थानांगौ बोरै थानांगौ माखौ गोजान थानाय होनो बेखौ दिनैसिम रावबो बुजायनानै होआखै आरो माने डाइरेक्ट एबसुआ पलिटिक्सनिफ्राय गोजान थानांगौ नङा होमबा आरोबाव मोनसे कुइसन मा जायखिजाया रोखोमनि बिग्रायनाया पलिटिक्स नङा आंनि नोजोराव गासैबो रोखोमनि बिग्रायनायानो पलिटिक्सनि मोनसे पार्ट लोगोफोर मा जायखिजाया आफादा पलिटिकेल खैसारखौ नायनाल' थानांगौ मानि माहारियारि आफाद बिदिब्ला मानि माहारियारि आफाद बियो स' जुदि बै पलिटिकेल लिडारफोरा गाव गोसो जि जायो बेखौनो मावबाय थानायखौ बेखौ नायनानै थानांगौ स' बैखौ सिगिनांगोन बै लिडारखौ सिगिनांगोन जे नों जुदि ओरै खालामबा नोंखौ जों इलेक्सनाव फेजेनगोन जों आमुकनो भट होगोन बेबायदि बुंबासो बै लिडारा गिगोन ना मा पलिटिक्स बेलाय बे जाबाय जोंनि हारिनि रैखाथिनि थाखाय बेबादि राजनितिखौ आफादफोरा खालामाबा सोर खालामगोन लोगोफोर आंनि बादिब्लाथ' बर'नि जेसेबां आफाद दङ बिसोरो जाय पार्टिया पलिटिकेल पार्टिया बर' हारिनि खामानि मावना बिसोरखौ सिगिनांगौ नोंसोरखौ जों गाज्रि फेजेनगोन होननानै आंनिथ' बिदिसो आरो बिसोर जिहेतु हारिनि सिनस्रि नङा होमबा बिसोर मा बै आफादफोरा जाय आफादखौनो बुङा मानो बै आफादफोरा मा जोंनि हारिनि थाखाय खामानि मावगोन होमबा जोंनि हारिनि बिसोर राजहाराबादि स' बिसोरो पलिटिक्सआव बाहागो लानांगोन आरोबाव नाय साफ्रोमबो मानसियानोथ' मोनसे हादरनि मोनसे अंग बाहागो बिदिब्ला सबाबो मोनसे पलिटिकेल भिउ पइन्ट थाखागोन स' एसेबां सिम्पल सेन्टेन्सखौ लानानै एबसुआ पलिटिक्सनिफ्राय गोजान थानांगौ आरो नोंथांमोना बुं माब्ला एबसुआ पलिटिक्सनिफ्राय गोजानाव थाफेरदों जेसेबां नोंथांमोना दा नेता नुदों बिश्वजित दैमारि बिखौ सोर देरहानाय एबसुआ देरहादों सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिखौ सोर देरहादों एबसुआ देरहादों
स' बेसेबां नोंथांमोना बेबायदि बर'नि नेता नायगोन आगोलनिफ्राय हमनानै गुरुदेव कालिचरन ब्रह्मनिफ्राय नोंथांमोना नाय जेसेबां नेता ओंखारलांदों थुनलाइ आफाद बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनिफ्रायनो ओंखारलांनाय लोगोफोर आगोलनिफ्रायनो इउजि ब्रह्मसो देरहादों स' गोबां नोंथांमोना हिसाबानो मोननाय नङा माने बेबायदि बहुद जों मोनगोन स' पलिटिक्सआ दिनैनि बुस्थु नङा बे आगोलनिफ्रायनो बे खामानिखौ मावबोदों एसेबां सिम्पल सेन्टेन्सखौ दिनै बुजिनायाव जोंनि मानसिफोरा मानो फेलें जादों आंथ' बुजियाखै बेनि सायाव आं जेबो बुङा बिटिसिनि पावारा खमिलांदो बांलांदो बुंनो गोनां आंहा जेबो गैया जानो हागौ बिटिआर गोजोन गोरोबथान जानायनि उनाव माबा मोनसे बेवहाय डिसअर्डारबो जानो हागौ बेखौ डिमान्ड खालामनाय नोंथांमोना खिन्थु बे सेन्टेन्स मोननैया जोंनि हारिनि थाखाय गिलु बालु जानो हागौ लोगोफोर आरो बेखौ सोर बुंदों बेखौबो नायनाया मोजां दिनैनि थासारियाव बे सेन्टेन्सखौ सोर बुंबाय थादों आरो नाय बिजिरना नाय बेयो थारैनो जोंनि हारिनि मा खहा खालाममारदों बेखौबो नाय बेखौबो सोंगोन जे मा खहा खालाममारदों माबा मोनसे खहा जानायखौ नायनाल' थानांगोन नामा नोंथाङा बुंदो मा जायखिजाया रोखोमनि बिग्रायनाय पलिटिक्स नङा नामा होमबा बिग्रायनाय पलिटिक्सआव गैला नामा बिदिब्ला माहारियारि आफादफोरा मानो पलिटिक्स खालामनांगौ बेखौथ' आं बुंबाय दासो बै सेन्टेन्सनि सोरजिग्राया सोर आं एक्जेक्टथ' बुंनो हायाखै नाथाय मोनसे हिन्ट्स होदों मा आफादारि पलिटिक्सआ 2020नि उनावसो जादों बिनि सिगां गैयामोन सोरखौबा बार बार डाउन होनाया पलिटिक्सआव गैलिया जाबायदि माने लिडारफोरखौ जाबायदि रायबाय थायोना बै रायनाया पलिटिक्स नङा होनबा रायै रायै बिनि इमेजखौ नस्थ' खालामनानै बिनि भट बेंकखौ नस्थ' खालामनायाबोथ' मोनसे पलिटिक्स ना लोगो पलिटिक्स बे जे पलिटिक्सआ माने बेयावनो गल गल गिदिंबाय थादों दा नोंथांमोना बुंदो आंनि थौले मेलेमजों मोननैसो बुंनो नाजाबाय जे एबसुआ पलिटिक्सनिफ्राय गोजानाव थानांगो ना थानाङा माखौ गोजानाव थानाय होनो माखौ खाथियाव थानाय होनो माखौ राजखान्थियाव थानाय होनना बुङो दानि एबसुआ सिगांनि एबसु नंला बे सेन्टेन्सनि ओंथिया मा आसल दानि एबसुआ सिगांनि एबसु नंला जुदि दानि एबसुआ सिगांनि बायदि स्ट्रं नंलाबा बेखौ दुरबल खालामग्राया सोर लोगो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव मानो बर' सेंग्राफोरा फैलिया मानो वाइ जानो हागौ बेवहाय सोरबा सासे दैदेनगिरि गाज्रि दङ मा बिनि थाखाय मा बिदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुथारनाया नोंथांनि टारगेट आगोलनि बायदि नंला अब्ला बेखौ बुथारनोसै बे जुदि नोंथांनि टारगेट बा बे जाबाय ब्लान्डार मिस्टेक आरो बर' हारिखौ नोंथाङा बेहेराव गाब्र'नाय जागोन लोगोफोर स' जाय आफादा एसेबां बोसोर खामानि मावबोदों बेखौ जों दुरबल खालामोबा बे जोंनि गोरोन्थि बिनिफ्राय गोदानै बिनि उनाव गोदानै माबा मोनसे नोंथाङा जुदि बेबायदि मजबुत बेबायदि बानायनो थाखाय नोंनो 50 बोसोर नांगोन लोगो मा जागोन अब्लानिया बेथ' जोबोर गिदिर ब्लान्डार मिस्टेक नङा होमबा बेनिखायनो आंनि बायदिबा बे मोननै सेन्टेन्सखौ पलिटिक्स गेलेग्रा लिडारफोरा बाहायनाया मोजां जागोन बाहायथ' हारिनि सार्थखौ नाय बाहायथ' हारिनि सार्थखौ नाय माने बेखौ अनलाइन फैनानै जेनेबा मिडियायाव फैनानै बुङो अफलाइन नांलाय अफलाइन रायलाय फन खालामनानै बुं ओरै जादों होनना बुं फैनानै ससियेल मिडियायाव फैना बुंनायाबो मोनसे रोखोमनि पलिटिक्स लोगोफोर गोसोआव लाखि रायजो राजा नोंथांमोनखौ आं बुंगोन जे ससियेल मिडियायाव फैनासो बेखौ बुङो बेबो मोनसे रोखोमनि राजनिति स' आंनि नोजोराव गासैबो पलिटिक्सआनो आरो बेसोरल' खालामाखै पलिटिक्सखौ गासैबो आफादफोरानो खालामदों गासैबो खालामदों स' नोंथांमोना बिदिब्ला बुजिबाय बे भिडिअ एसे डिफरेन्ट टाइपनि जाबाय बेवहाय नोंथांमोना माबा मोनसेथ' बुजिदो आरो बुजिनानै कमेन्टसो लिरबानो जाबाय कमेन्टसाथ' जायफोरा रायनोबो हागोन आरो फ्रेन्ड्स नोंथांमोना बेनिख्रुइबो आरोबाव माबा मोनसे जुदि नोंथांमोना मिथिबावोबा बेखौ कमेन्टसाव लिरनो दाबाव थेंक इउ लोगोफोर